नोंथांमोनजों रायज्लायनो होनना फैबावलायबाय सोर सोर फैयो लाइभआव दिनैबो आं फैबावलायबाय दान्दिसे सम फ्रि थानाय हिसाबै नोंसोरजों दसे रायज्लायनो होनना फैबावलायबाय। सोर सोर फैयो नायनि दान्दिसे सम नुजाथि फैबावलायबाय। बेनिफ्राय दान्दिसे सम नुजाथि फैबावलायबायलै एसे माबादोलाय जोंहा सोर सोर फैयो फैदो अननानै। हाय सोर दङ एसे बुंहरदो। BBSA ब्लग गुड आफ्टारनुन ब्रादार बोरै दं जोंहा एसे खोन्थाहरदो। आं दसे लाइभआव फैबावलायबाय नोंसोरजों रायज्लायनो होननानै आंनि दासो माबाखादों। बेनिफ्राय मा ओंख्रि जाना फैखो जोंहा BSS एसे खोन्थाहरदो अननानै। मा ओंख्रि जाना फैगोन होनदां BBSA ब्लग एसे फोरमायना खोन्थादो। सोर सोर दंथाय लाइक खालामनानै हो अननानै। मा ओंख्रि जाखो टमेट' ना सोमोन ए थेंक इउ स' माच। आंनाबो ओंख्रिया दिनैहाय एसे गोथावानोमोन लाफाजों आलु बाथोनमोन आरो जोंहाबो एसे गोथावानोमोन जोंहाबो। नै आदै नों दहाय फन खालामदोंमोन ना आङो 12थासोआव फैनो होन्दोंमोन नालाय मैया खिन्थु फैनो हास्लाबैयाव नै लासैसो ओंखारबोनांबाय आङो नोंसोरजों रायज्लायनो होननानै दसे सम दाबो बारा गोबाव हाया 1 घन्टा हागोन आरो आं लाइभआव थानो 1 घन्टानि उनावहाय फिसाज्लाया स्कुलाव गयो नालाय स्कुलाव थांफिननांगोन आरो दिनै माइक लायाखिसै आङो र' माइक लानि माइक लायोबा रावा एसे मोजां जागोन र' माइक लानि माइक लायाबा बारा खोनानो नागिरालै माइक लानि र' बेगावसो दोनदों आङो माइकखौबो दोनदोंना दोनाखैमोनथाय बबेथिं थाखो लाबोगोनना लाबोआसै बावलायलांबायसो आं दङलै दङ माइकआ दङ माइक गैयाबा बारा मोजां खोनानो नागिरा नालाय एबार खोनाबायना रायजोफोर खोनाबाय दा एबार एसे खोन्थाहरदो अननानै मोजां खोनादोंना खोनायाखै ओमफ्राय फोरमायहां मा ओंख्रि जाना फैखो जोंहा एसे बुंलाय कने হয় অঁ তাৰপিছত কি কয়
माबाया फैया फैया जादोंलाय मा जादों मेसेजफ्रा नै दासो फैदों हाय गुड आफ्टारनुन ब्रादार थेंक इउ स' माच आंनि लाइफआव फैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय अरुन बर' ओमफ्राय मा ओंख्रि जाखो एसे बुंहरदो अननानै खोन्थाहरदो आङो दिनै नै दा 1 घन्टा थागोन आरोखि लाइभआव आङो 1 घन्टा थागोन ओंख्रिया आलु अमा आदसा टमेट'मोन आंनिया लाफा आदै आं गारि दालाय गारि दालायदोंमोन आं बुजियासै आदै मा होननाय जाखो गारि दालायदोंमोन मा गारि दालायखो आं बुजियासैलै ओमफ्राय मा ओंख्रि जाखो फोरमायहां एसे खोन्थादो गारि दाब्रायदोंमोन जानांगौ आरो गारि सालायदोंमोन गासिनो बहाबा थांदों माने नोङो दे थांबाय था होमबालाय गारि सालायनायाव मानोथो मबाइल हमबाय थाखो बेनिफ्राय माबाया BDS आ थांबाय नामा एसे रायज्लायदो आंजों दिनै बारा मानसि जानाय नङा नामाथाय माथो मानसियानो गैथारा कमेन्टबो हरा लाइकबो होआ मा जाखो मानसिफ्रा लाइकबो गैया कमेन्टबो गैया बुजिनो हाला ना फासिबायसो नामा माबायालाय कमेन्टआ फासिनो नागिरो माब्लाबा बिरबाय जि मा खालामदों नै आं नोंजोंनो रायज्लायगासिनो दङ बेनिफ्राय आं नोंखौ सोंहरनाय जानोसै मा ओंख्रि जाखो दा सानजौफुनि आरो सोरखौबाफोर लोगो खालामनो गोनांफोर दंबा खालामहरदो नै जोंहा माखासे दङ जेरैहाय नै BBSA दङ फोरमायहां दङ बेजों लोगो खालामनो हागोन आरो नैबे फोरमायहांआ गारि सालायगासिनो दं आरोखि दे बान्दा कबि आरो आलुसो थेंक इउ स' माच फोरमायहरनायनि थाखाय आरो लोगोसे आं दा बुंहरनाय थाबाय लोगो खालामनो थाखाय नोङो माखासे लोगोफोर दङ बिसोरजोंबो नों लोगो खालामनो हागोन गोसो जायोब्ला दे खालामहरदो नोङो नैबे फोरमायहां दङ आरो BBSA दङ बेजोंबो लोगो खालामनो हागौ नों आं दासो फैखादों बारा मानसि फैथ'वाखै दाबो नोंसोरबो थाथ'बाय था होमबाना दा मोनलांबाय थागोन साफा साफा बिदिनो ओंखारबोबाय थायो आङो खमसे खम 1 घन्टासो थागोन दिनै 1 घन्टा 10 मिनिटसो बिदि जागोन आरोखि 1 घन्टा 10 मिनिट बिदिसो थागोन आं बेनिफ्राय आंहा डिउटि दङ गथ' लायनो थाखाय बेनि उनावहाय आरो खालामबा खालामनो हागोन आरो आं लाइभ बेबायदि
अन्नानै लाइक खालामनानै हो सोर सोर दङ अके सानैबो निउ खालामसै दे जागोन दे खालामनानै होबानो जाबाय जेबो नङा खालामनानैल' दोनहर होमबानो खालामफिननो हागोन आं स्टेन्ड लायनो माबानि स्टेन्ड मबाइल स्टेन्ड लायनि र' मबाइल स्टेन्डखौबो मानो जायाखै मबाइल स्टेन्डखौ बहा दोनलायखो आङो फैबाय दे मबाइल स्टेन्डआबो मोनबाय रावफोरखौ बोरैबा खोनादों नामा बेखौ एसे फोरमायहर दै रावफ्रा एसे बायनाय बायदि जानो हागौ ओमफ्राय मोनगोन नों दानो मोनगोन दिनैबो मोनगोन एकथा नों दा लिंहरबानो फैगोन बियो बबेनिफ्राय फैयो बेलाय मानसियाथ' मंगलदैनि नों दा माहा थायो हस्पिटालाव सोर नायगोन र' लिंहरनि होमबा मंगलदैनि न